मासुवा बुरियानो ना सानसैलाय हरै थां मा हरै गिदिर खालामलाय नाया दावदोंथ' बे मोसौखौ खादों ना मादों जाखो नै बेहाय ना सानां नै सनाफोर मादैया ना सानसैलाय दै एसे देरनायाव ना सानो मोना मोना ना फिथिख्रि दैया बारा देराखै नै फिसासो ना फिथिख्रि दावखांनाय मोना मोना थौलिसो दैयानो मोना मोना ना फिथिख्रि नायलांबा दंमोन बे नाया खम जालांबाय ना मुल' फैयोलै बे बाल्थिङा गोलैगोन नै लोगोफोर आङो नै मैया सानानै दोननाय नाखौ नायनोसै फासि नायनो नागिरदों नांना नाङाखै नाया नै आयु जेयानो हाजोबोलै नै थेंगोना मासे थेंगोना जेयानो जिजोब्बाय नुवाखै नै सिंगिल' नांबावदोंमोन जेयानो सेस बुरै जाजोब्बाय नायानो थब्लं थब्लं सौसिजोबबावबाय सिंगि गोजाबावमोन सनाफोर नाया बेसेबां मोन्दों बख'नाय मानाय देखायलायासै बोथिसे आरो खुनुरुखुम खस्थ' खालामसाबनायनि बेखौनो देखायलायबाय आं फिथिख्रि सिंगि बेनो खस्थ' खालामनायनि बोथिसे खान्थाल बेगरजों रग' रग' संनानै जानोसै बेखौनो लोगोफोर खान्थाल बेगरजों फासि सानानै मोननाय नाजों संनोसै गोथावनो मैया दाख्लै खान्थाल जाबाय थानाया बिनि बेगरखौनो ओंख्रि जानोसैलाय खान्थाल फिथाइया बेगरबो जाजायो फिथाइबो जाजायो लस गैया मान्दे भाजा जानोसै मान्दे हाबा एसे नै सनाफोर आंना खान्थाल बेगर ओंख्रियाबो रेडि जालायबाय टेस्ट खालामखांबाय आं बिराद गोथाव जाखाबाय खान्थाल बेगरा ना खावै सिंगि गोरि फिथिख्रि बेफोरखौ गासिबो होजोब्बाय आरो आं खांसै ना बाथोन देनोसै ना बाथोन मान्दे सनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय मादैया टेनसन बेदर गैयिनि ओंख्रियानो नै खान्थाल बेगरजों नाजों बेदर गैयाबाबो बिराद गोथाव ओमफ्राय ना बाथोन माबा तिता केरेला गोखा भाजा ओमफ्राय नैबे मान्दे भाजा थोरसियाव लाजोबसै थोरसियाव लानो मोनबासो मोजां मोनो आं प्लेटनिफ्राय हाननो बायो गोखा बसुमतारी गोखाखौ गोखा गोदै जानांगौनो लेबुखौ जाला आं गोखाजों नैबे बाथोन आंनि फेभारिट
बिदिब्ला सनाफोर आं ओंखाम जानोसै सोर सोर ओंखाम जानाय नायनो मोजां मोनो नायनांदोलाय मादै जासुलिनि जानायखौ बरिया गोथावखालै खस्थ' खालामनाय फासि बे हाग्रा फासिनो सानायाबो हाग्रानि बारानि थाखायनो नाङा मैया दाख्लै खान्थाल फिथाइ जानाया बिनि बेगरखौ होलायबाय मोनजालायबाय बेगराव नासु गोखा थाबथादों बुरिनायखाय थाबथानो नागिरो ना फिथिख्रिया गावदां गावदां खालामा गोखा भाजा मैया बिराद खुसिमोन बोथोर मोजांनि थाखाय बार खोलो खोलो अखा हादोंमोन दिनै गैलाला सानथाम सानब्रैसो हाना होबा हामगौमोन अखाखौ गैया सानसेल' नाया गाज्रि मोनाखै गोरि सिंगि फिथिख्रि गांलाब मोनदों आरो सानाय बोथिसे मोनजाबाय बोथिसे आरो बाथोनसे
ओंखाम जाखांनानै लोथो मेंबाय लुफुर लुफुर मावनानै मादैया बोराया सादा जायो बोरायनि सादानि थांखु थेमानि फुनैखौ जाबाय आं मादैया जि गय जायो हाथाया बेखायनो गोजाथार बुरैया गय खाबारे बोराया थांखु खाबारे जोंहा बोराया थांखुखौ बिराद जायो ओमफ्राय आङोहाय गयखौ बिराद जायो जानानैसो मानसिहाय बांद्राय निसा जाद्रायैयाबो बेमार जायोनो माथो खोनालाबायो आं थ' बिदिब्ला सनाफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो फोजोबबाय आङो सनाफोर लोक्षिफोर आंनि भिडिअ' जोबजासिम नायनो मोजां मोनग्रा लोक्षिफोर रोजा रोजा साबायखर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच